दुखुनांथाव केन्सार बेरामजों 3 बोसोर दुखु खस्थ' सहायनांदों सासे बर' बिमाया। अदालगुरि जिल्ला 38 नं बर'ब समस्तिनि सिङाव थानाय बयरामपुर गामिनि लंके मुसाहारिनि बिसि सिसिलिया मुसाहारिया गोब्राब केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै बिसिनायाव जानाय गैया लोंनाय गैया लोरबां देहाखौ लानानै थांनानै दं। नखरा मिथिहोनाय बादिब्ला मोसौ बोरमा फानसेयावबो रांखावरि आंखालनि थाखाय बेरामिखौ मोजां डक्टरनियाव लांनो हायाखै होनना मिथिहोयो। बिनिखायनो दुखुथिया नखरा बेरामिखौ फाहामथाय होनो बिटिआर सरकार आरो बर' समाजनि सुबुं अनफावरि बर' रायजो राजानिसिम थाइसे थाइनै जि हायो आखाइ खबजबना अनसुंथाइ बिहरदों। जायफोर सुबुङा हरनो गोसो बिथांमोना स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नम्बर एबा नैबे गुगोल पे 7086392369 नम्बराव हरनो थाखाय खावलायदों दुखुथिया नखरा। एसे गाबोन एसे बारा जालांबाय आरो बेनिखायनो दा न'फ्राबो हनै फरायनाय फिसालाफोर दंमोन बेखौबो जेबो जगार होनो हायैनि फरायहोनो हायासै। बेनिखायनो जोंबो सानो आरो एसे एनै एमएलए फोरनिफ्राय बा रायजोफोरनिफ्राय मदद मोनगोन खोमा साननानै बेखौ बोखांनो हागोन खोमा बिदि साननाय फैयो आरो जोङो। दा जोंनि गोसोआव साननाय दंमोन आरो बियो अपारेसन खालामनो हाबा मोजाङाव फैगौमोन। दा दाख्लै लांबाय गुवाहाटियाव लांलाय लाबोलाय खनथामानो जाबाय। बिदिनो थांगासेयावनो जों गोरिब मानसि नालाय थाइसे थाइनैजों थोआ ओरैनो 5000 10,000 बुथुम बुथाम हरो बेजों लांलाय लाबोलाय गारि भाराफ्रावनो जोबजोबनाय जायो आरो। बेनिखायनो दा जों जेबो राहाखौनो नुहुरासै आरो नखराबो गरिब फिसाला सानै दंमोन बेबो फरायहोनो हायासै बिफायाबो गोदाव सोराव जाबाय हिनजावनि दारैनो। दा जों बेखौनो बुंनानै फोजोबनाय जायो। बे आंनिनो बिबोनां बिनिफ्राय बिनि बेमारा बोसोरथामनि बारा जाबाय। नायबायबो बिराद नायबाय नायनायालाय दाहायबायबो गुवाहाटियावबो लांबाय अदालगुरियावबो लांबाय जिखिनि दं एसे एनै बेफोरखौबो फाननानै दाहायबाय दासिमबो हामा आरो। बेनिखायनो दा जोंनि बे रायजो राजानाव आरो एमएलए फोरनाव थाइसे थाइनै मदद मोनगोन खोमा होननानै जोङो बेबायदिखौ लेंहरनानै रायलायनाय जादों आरो। रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों आरो जोंबो जोंनि बिबोनांफोर होननानै जोंफ्राबो न'आवनो हावरिया गैया बिनिखायनो जों जेबो मददखौनो होनो हाया ओरैनो नायनानैल'सो थानाय जायो आरो जों। बिदिनो हामगौबा गामिनि झारुवा अजाफोरखौनो होलाबायो दा बेजोंबो हामा मानसिया। खुलुमबाय रायजो राजाफोर आंनि न'खराव बेबायदि उसुबिदा जानानै दङ। आंनि मुङा लंके मुसाहारि गामिया बैरबपुर। खुलुमबाय। बेनो आंनि बे हिन्जावा ओरैबायदि गोबाव समनिफ्राय बेमार जानानै थाबाय। बिदिनो फार्स्टआवहाय बिदि खुजुलि जादोंमोन बे खुजुलिनिफ्रायनो मा जालांदों बेखौ हमनो हायासै दायो केन्सार सिस्टेमावहाय जानानै दं। 3 बोसोर जानानै थाबाय। 3 बोसोरावबो दासिमानो आं बहुद मोसौ बोरमा फाननानै नायदोंमोन। डक्टरनाव दिन्थिबाय। डक्टराथ' बुंदों नोंसिनि डकुमेन्ट्स बानायनाया मास मोनसेसो लागोन गोदान आल्ट्रासाउन्ड खालामनांगौ गोदान स्केनिं खालामनांगौ बिदिनो ब्लाड टेस्ट गोदान खालामनांगौ मास मोनसेनि उनावसो नोंसिनि अपारेसना जागोन बेबायदि होननायखाय आङो बे गुवाहाटि केन्सार हस्पिटालखौहाय गारनानै फैनो गोनां जाबाय। बे माने मेडिकेलाव केन्सार माबायाव लांदोंमोन ना? केन्सार हस्पिटालाव लांदोंमोन। बेसेबां दिन लाखिखो बेयाव? बेवहाय आं ओरैनो मालायनि न'आव थाहैनो गोनां सानबा थाहैबाय बिनि उनावहाय आरो सप्तासेसो थाहैबावनाय जादों आरो बेवहाय आङो फैसानि थाखायनो गारनानै फैनो गोनां जाबाय फैसा हायैयाव। दा न'आव लाबोफिनबाय आं। बेनिफ्राय जायगानि जि एमएलए दङ डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिनियाव माब्लाफोर बेबायदि आङो बे डेपुटि चिफनो मोनसे सानसे समाव आं एप्लिकेसन गांसे होबोदोंमोन। बे एप्लिकेसना दायो 8 माससो जाबाय बियो आंखौ माने आं गेजेराव खनसे खबर लाहैदोंमोन दा बेबायदि माने फैयाखै होननानै फान गैया होनना बुंहरबाय। बेनिखायनो आं सानबाय दे बिदिबाथ' एरियानि डेपुटि चिफबाबो बिसोरो बेमार जानाय मा जानायफोरखौ जेबो एक्सन लानाय नङा होननानै आङो
बिदिनो थाबाय आरो आं बिसोरजों रायलायनोबो जायाखिसै आरो आं फैबाय बेनिफ्राय रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन रायजो राजाखौ आं बेनि बेमारनि थाखाय नायनो थाइसे थाइनै अनसुंथाइ लुबैदों आरो न'खरावथ' आंहा जेबो गैखाया सासे फरायनाय दं बेखौबो 10आवहाय फरायदोंमोन दा गाननाय जोमनाय ड्रेस होनो हायैनि थाखाय बियो थांनाय जायाखै आरो दा न'आव दंथ'यो गोबाव सम माने खरसा होनो हायैयाव थांनो हायाखै बेबादि माने ओरैनो अनसुंथाइ हिसाबै जिथु खामानिया जानांगौमोन आरो होजानाय जानांगौमोन जेरैबायदि मोननांगौ अपारेसना जानांगौमोन खिन्थु अपारेसन जायै बादि बेबायदि मोनसे ओरैनो बे माने अपारेसन जागोन पेसेन्टआ जास्ट ओंखाम जानानै ना बेदर जानानै थांना थानायनिल' बिदि खरसाफोर हरनायखौ जों नुनो मोन्दों आरो जुदि आं सोङोबा नैबे समाव हमनानै लाबाय सिसिलिया मुसाहारिया जिथु गोब्राब बेरामाव गोग्लैना थाबाय केन्साराव थाबाय दा दानि MLA आरो लोगोसे बिटिआरनि डेपुटि चिफ बिथांसिम मा खावलायगोन दा आङो बेखौनो खावलायगोन जोंनि जिथु भैरबकुन्द 38 नं भैरबकुन्द कनस्टिटिउन्सननि बिटिसिनि MCLA प्लास बिटिसिनिनो डेपुटि चिफ लोगोसे 69 नं उदालगुरि समस्तिनि बिधायक MLA बिथांखौ आङो खावलायगोन जे बे आंनि फंबायनि हिन्जाव बिहि जिथु केन्सार बेमार जानानै थादों बेयाव एसे माने अनसुंथाइ होनो थाखाय आङो खावलायगोन बिथाङा जाहाथे गावनि ओनसोलनि गावनि गामि खाथिनि सिमनानि गामि हिसाबै नायसनगोन ओरै होननानै आङो मिजिंथियो नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827